हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। लोगोफोर, बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनो थाबैनो सौहैदो लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दि। लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों दि। नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ आपकामिं निउ इयार दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअनि फुल डिटेल्स मोनथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ गोमबोर भिडिअग्राफि चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोदान बोसोरा सौफैलायबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों दे लोगोफोर। नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअ नोंथांमोना गुबैयै सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन होनबा, लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव जों गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मुंदांखा एक्टर बिथां कमेडियान एक्टर प्रेक्टिकेल बसुमतारी दे लोगोफोर आरो नाबनिता दे लोगोफोर। आरो बिसोरजों लोगोसे गोबां बे अफिशियेल मिउजिक भिडिअ जों फाव खालामनाय नुनो मोनबावदों। बिथांमोनानो जाबाय प्रकाश, बिष्टु, रितु, देरहासार, बिक्रम, दैमालु, सरजित आरो गोबां फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ जों नुनो मोनदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि लिरिक्सखौ गोमबोर नार्जारियानो लिरदों दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गोमबोर नार्जारि आरो रिजना बसुमतारिया दे लोगोफोर। डाइरेक्सनखौ खालामदों अमा राजा। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।